स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ? प्रमद बर' आरो মই दुइजने आलोचना करिहे जिर'आ सोर जागोन? इउपिपिएलआनो जिर' जागोन। फैगौ इलेक्शनाव इउपिपिएलआनो जिर' जागोन। राजनितिनि बाथ्रा लानानै एसे नांलायबोबाय बोराबलायबोबाय दा बेखाय गुबुन दलनि मानसिफ्रा गुबुन दलाव थाङोब्ला डेफिनेटलि एसे उसुबिदा मोननाया थायो एडजास्टमेन्टनि एसे साइकोलजिकेलि प्रब्लेम मोनो। प्रमद बर' आरो মই दुइजने आलोचना करिहे काम्पा डाङरियाक डेपुटेशनत आमी फाथाय दिसु इउपिपिएलत डेपुटेशनत কথাটো হল এনেকুৱা আগত আমি চন্দনক পাঠাই দিছিলো ডেপুটেশনত তাৰমানে এনেকুৱা প্ৰব্লেম ইউপিপিএলৰ যিটো বিটিআৰ একৰ্ড এই একৰ্ডটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত ইউপিপিএল দলৰ বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ জ্ঞানী মানুহৰ অভাৱ হৈছে জানে সেইকাৰণে প্ৰমোদ বৰায়ে মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই আগত চন্দনক লৈ গৈছে মই পাঠাই দিছো ডেপুটেশনত আৰু লাগে বোলে সেইকাৰণে মই উপায় নাই কাম্পাক আৰু পাঠাব লগা হৈছে নাই নাই মইতো বিপিএল চাব লাগিব না মই লিডাৰ হয় কোন বেলেগক পাঠাই দিব পৰা ক্ষমতা মোৰ হাতত আছে মইহে পাঠাই দিয়ে অকলশৰীয়া নহয় আমাৰ দলত মেলা বুদ্ধিজীৱী জ্ঞানী এক্সপাৰ্ট মানুহ আছে ইউপিপিএল দলত এইটো প্ৰব্লেম হৈ আছে সেইকাৰণে বিটিআৰ চুক্তিটো ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই বিটিআৰ চুক্তিটো কেনেকৈ ৰূপায়ণ কৰিব লাগে ইহঁতে শিকাই আছে এতিয়া শিকাব জানে ইমান দিন আমি কাজিয়া কৰিলো ইউপিপিএল অফিসত আমি কেনেকৈ যাম এই কথাটো আপোনালোকে সমস্যা হিচাপে লৈ থাকিব নালাগে এইটো মনৰ পৰা পুৰাপুৰি একদম উলিয়াই দিয়ক আজিৰ পৰা আমি ইউপিপিএল অফিসত পুৰাণী ইউপিপিএলৰ যি অধিকাৰ আছে আজিৰ পৰা আমাৰো সেই অধিকাৰ আছে नंगौना नङा जोंबो बिथांमोना जि सियाराव जिरायोमोन इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै दिनैनिफ्राय जोंबो बेवहाय इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै जों बेवहाय जिरायगोन जोङो बर'फोरखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै आसामाव थांबाय नालाय जोङो 10%ल' मोनगोन आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10%ल' मोनो आरो जिहेतु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10%ल' मोनगोन जोंनि बिटिसिनि जि 700टा बा 800टा पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्शन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन नोंथाङा बे साख्रिखौ मा जाजानो एबा मा खालामजानो लुबैयो बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ बिटिसिनि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन इएमफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय बिटिसिनि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेशन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया इएमफ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो डिसि बिथांमोनहा सार होननांगौ डिसिआ बिसोरखौ फात्ता होआ बे समाव फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंदों बे 3 ग्रेड 4 ग्रेडआ बिटिसिनि साखरि नङा आसामनि सोरना बुंदों बेयाव मा क्लियार जुदि आसामनि सोबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो क'क्राझारा बिटिसि नंगौना नङा आरो बिथांमोना प्रमाण होथों जे जि सिलेक्शन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमाण होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्शन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिटिआरआ अब्ला बे बिटिआरखौ मानो नांबावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ दिनैसिम इलेक्शननि सिगांबो आरो उनावबो रन्जित बसुमतारी बिथाङा बिराद गिदिर खोथा बुंदों इभेन इन्डिभिजुवेल मुंख्लं नखरफोरनो साखरि होगोन होनदों जोङो नखर साखरि होगोन बिथाङा
बे जाफुंसारनो हादों गावनि खोथा होनाय बायदि मा बुङो बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं